Hello लोगोफोर होनदो नै हेलो लोगोफोर नै आंहा दिनै दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों नोंथांमोना नायलांबाय थादों आं बबे जायगायाव थांनो ओंखारदों नै लोगोफोर आंहा सुन्दारि मोनफैबायानो बिदिनो जोङो थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ आङो दा सापागुरि मोनफैबाय लोगोफोर एबारो साहाथिंजाय थांनोसै खाग्राबारि गयबारि लामाजों ओरैजाय हाग्रामा ब्रिजखैजाय जोंहा पबानिपुराव दिनै बाहागि सनमिलन दं बेयावनो आं थांनो नागिरदों जोंहानि बाहागि सनमिलना माबायदि जायो नोंथांमोना देखायनो सानबाय बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जोंना बाजैया नै कमला फिथाइ बायनानै लाबाय दा गारि सायाव जालांनो होननानै नै लोगोफोर जोंहा मोनफैबायानो जों जेलानाखि सफैयो अब्ला बिदिनो गावबागाव सिनायथिखौ होनाय सोलिगासिनो दंमोन बिदिनो जोंबो थाग थिग जोंनि सिनायथिखौ जों नुनो मोनबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो आफानि मुङा कामेस्वर ब्रह्म आरो आबौनि मुङा थारामनि ब्रह्म एसेनोसै ओंखायनो थिल' ओमफ्राय बेसेबां मानसि फैदों बेखौ खेबसेनो होखालाङोबा साबसिन जायो खेबसेनो आदायानो फारि फारि बुंनानै थाब थाब फोजोबो जोङो बासखौ शिलं गामिनि आंनि नामा sonmilon बसुमतारी आरो जोंनि आफानि नामा ओंखाम जालांबाय आरो जोंनि आफानि नामा जाबाय बसुमतारी आरो आबैनि मुङा बसुमतारी होनोमोन नामा बेखौ बेयावनो नुनाय नालाय बिराद गोबावै दा आइनि नामा जोंना जाबाय लावथि बसुमतारी होनोमोन दासो बसुमतारी जोङो बिदा फंबाय नैबे जोंनि उजिर पwler बाहागिनि मोनसे मेप गिबियावनो सानमोदाननायजों मोनबा नुबाय फुंबिलिनि बेयाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो गाहाम अनसायनाय जासिग्रोबाय आंबो सिनायथि होनो थालांदों दा सिनायथिनो आङो गसंबाय आंनि मुङा नैबे दासो लुहांगासिनो दङ आंनि आफानि मुङा नारायण बसुमतारी आङो जोंनि 100 बोसोरिया 17थि सनमिलन खुंनायाव गोहोगोरायै जों गोसो गुदुङै मावबोदों आरो जाफुंसार होदों बेहाय साफ्रोमबो बाय बाहागिखौ सफैनो हाजोबाखैबाबो सफैनायखिनिफोरखौ जों आदर खालामदों आदर्शफोरखौ देखायदों ओमफ्राय दाबो जथेस्थ
जायफोर फैयाखै बुजियाखै फुजायाव बेबायदि दाजा होननानै आं सानो जेनेबा क'क्राझाराव जा उदालगुरियाव जा जोंनि गामियावबो सानैसो फैयाखै गोजान गोजानाव गावस्रा हैनायबाबो नुजाफैनो हादों जोंनिया बाहागि दंफैयो मेघालय नागालेण्ड क'क्राझार थानाय बायदि दा वाट्सएप ग्रुप मबाइल जुगखाय बांसिन साबसिन जाबाय डेभेलप जाबाय बे रोखोमनि सनमिलन जौसे बोसोरियाखौ बे भबानिपुराव गाजा गोमजायै बानायनानै आबै आबौनि नामफोरखौ लिरनानै दोनदों। हाबाफारिया सानथामनिया रिसेपसन डेलिगेट जाबाय दिनै बानायनाय थागोन परिचय होगासिनो दा बर्थमान मोनायाव आरो गाबोन चिफ गेस्ट MLA फैगोन आलासि फैगोन साफ्रोमखौबो बेफोरनि थाखाय प्रिपेयार आं एसे थालांनाय बायदि मोनबाय बेखौबो आंनि आदा देरसिन बिसि अननानै सिनायथि लायोब्ला मोजां जागोन आदाया दा गैलिया आं बेखिनिखौनो सिनायथि होनानै दोनथ'बाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो माने आङो सिगां समावथ' उन्दैमोन नालाय बिदि बाहागिफोरनि माबाखौ नुवाखैमोन आरो आं एबार फार्स्ट फैजेनबाय आरो आङो नुनानै जाहाथे एसेबां बाहागि गिदिर गिदिर बाहागिफोर दं आं बेखौ नुना बिराद गोजोनबाय आरो माने बिसोरनि बोसोन होनायफोरखौबो आङो मोजां मोनबाय इयुनाव माने जोंथ' दा हिनजाव मानसि नालाय बावथ' थाबाय थानो मोना बे बाहागिया दस्रायाव जाहैगोन ना थेवबाबो जोंहा जोंनि बियानैफोर थागोन ना बिसोरनो जोङो माने खोन्थालांनो हानांगोन आरो बेखौनो आं दा नायफैनो फैखाबाय आरो माने उन गथ'फोरखौ जोंहा फोरोंलांनांगौ दंना बाहागिफोरखौ बोरै देरलांनांगौ जोंहा गामिया बासुगाव खाथि थिल'गाव होनो बिदिनोसै आरो फैनो मोननानै गोजोननाय मोनबाय आङो न'खरनिफ्राय साबेसे फैदों? न'खरनिफ्रायथ' जोंहाथ' बाबा गैथ'ला नालाय आं एसे ओमफ्राय दा जोंहा आइयाबो माखासे प्रब्लेमनि थाखाय फैनो हायासै ओमफ्राय बिदाफोर दं आरो बिस्रा खामानि सोलिदों नालाय खस्थ' फैनो हायासै दा आंखौ थिनहरनायखाय आं फैबाय आरो जोंहा ओमफ्राय आयं दादि ओमफ्रायो जोंहा बाजै आयं फैबाय ओमफ्राय आं फैबाय आरो ओमफ्राय दादिनि फिसाला फैबाय आरो दा बेखिनि सौफैनानै मैयाथ' माने जों मैया फैनो हायासै दासो फुङाव फैदों आरो ओमफ्राय दा हरबो थालांनो हानाय नंला जोङो मानिबा माने खामानि दं बेफोरनि थाखाय आं थानो हानाय नंला आरो दा जोबोद मोजां जादों प्रग्रामा जोंना जोङो दा गेवलां मेल जानायनि सिगां ओंखाम जानानै लाग्रोनोसै औ गोफोर जोङो दा ओंखाम जाखांनानै बाहागिफोरनाव एसे बेरायफैबाय बाहागिफोरनाव एसे बेरायना फैबाय जोङो एबार जोङो दसे गेवलां मेल खोनासंसै बिनि उनाव जोङो बिदाय लास्रांनानै न' फारसे थांनोसै आरो बिनिफ्राय कामेस्वर ब्रह्म होननाय सासे पुलिस दङ बिनि फिसाला बसुमतारी आरोखि कामेस्वर बसुमतारीनि फिसाला नेरसोन नङा होमबा नेरसोन बसुमतारी बियो जरहाट इन्जिनियार कलेजनिफ्राय पास जादों बिनिफ्राय IIM खौ फरायदों क'झिकड केरेलायाव क'झिकडखौ MBA फरायदों बियो IIM MBA बिनिफ्राय दा कल इन्डिया लिमिटेड कलिकातायाव साख्रि मावो बिनिफ्राय भातारमारियाव बारबोबाय आङो बे जादों धर्मेश्वर ब्रह्म सानसे समनि बाहागिफोरनि आफादगिरिमोन ननि गपाल ब्रह्म आंनि आदै दुइसिन बिनि फिसाला धर्मेश्वर ब्रह्मआ बियो बिटेक बियो दा माबायाव जोंनि क'क्राझार ब्लक अफिसाव JE खामानि मावगासिनो दं बिनिफ्राय आंनि आदा देरसिन जयदेब ब्रह्मनिनो फिसौला फिसाला देरसिननि धरेन्द्र ब्रह्मनि फिसाज्ला बेयो जाबाय सामसन बसुमतारी बियो MTech बियो दा कसुगाव ब्लक अफिसाव JE खामानि मावगासिनो दं आरो बिनिफ्राय जोंहा नैबे कुन्जलाल ब्रह्मनि फिसाज्ला बेबो क'क्राझार
CIT-निफ्राय बिटेक पास जादों दा बियो ACS होनो थाखाय बियो कचिं लागासिनो दं आरो फिसाजोआ गंगा ब्रह्म बियो जाबाय दयानन्द सागर कर्नाटकनि बेनिफ्राय बियो मा होनोमोनलाय आदै डक्टर अफ फार्मासिस्ट फरायनानै पास जानानै बियो दा दंथ'यो साख्रि मोनथ'वाखै नामा साख्रि मोनथ'वाखै बे दं ओमफ्राय फारसेथिं शिक्षा दिग नायोब्ला जोंहा सासे दहाय बुंलांखांबाय रामेश्वर ब्रह्मनि फिसाला जोंहा दिनैहाय लाइसि बेखेवनायनि हाबाफारि आवगायदों बेनिखायनो जाय बेखेवगिरि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो बिथांनि मुङानो जाहैबाय महेश्वर बसुमतारी रौतानि गोजोननाय थाबाय बिथांनिसिम दा बिथाङा लासैनो जोंनि उजिर फोलेरनि बाहागिनि लाइसिखौ बेखेवनो हासिगोन गावनि गोथार आखाइजों बिजाबखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय लोगोफोरा लाइसि बेखेवखांबाय एबार बिदिनो बिनानाव मोना मोसासिगोन आरो बिबार खानिया यो माला सुनी बिबार खानिया यो माला सुनी आगे तो देरे घाननी बायदे भारत बिबारनि माला सुनी माने इजोब्बाय आरो बेथ' बिनानावखौ अननाय ना एबारना जोंथ' जुमाय लोंग्रा ना
जुमाय लोंनायखौ खनब्ला माबा गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो बाहागिफोर ना मा बरारै मोनफ्लांबायखो आंलाय मुरगिरा गोनां फिसायखौलाय मा बरारै मोनफ्लांबायखो आंलाय मुरगिरा गोनां फिसायखौलाय जौ लोङै लोङै जौ लोङै लोङै आफाजो जराय आंखोरायो ओइ सालि मा बुंदोंलाय मा बुंदों सालि मा बुंदों अखानाय बोलानो माइरं फानफ्ला फानफ्लि दखानाव साहा लोंनाय अखानाय बोलानो माइरं फानफ्ला फानफ्लि दखानाव साहा लोंनाय हाथारलां बे फिसाइजो बिमानि फिसाय अस्टार जांगिला मुलुगनि मुंदांखा जौ फाग्ला थांनोसै जोंहा लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिदिब्ला बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन